थाफ्लि बना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गैलिया आबौ। जाय मेथाइखौ दुखु खस्थ' खालामनानै हर थहब जाय बिथाङा लिरदोंमोन, जुदि बै मेथाइखौ सोरबा खावनानै सोरबा सिखाव खालामनानै गावनि नाम खालामोब्ला गाव क्रेडिट लायोब्ला बे बेसेबां दुखुनि राव नोंथांमोना एसे साननानै नाय। थिग दिनैनि तारिखावबो माने बै बुस्थुआनो जानो थांगासिनो दङ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं सेराव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव गोबाव खालामाबालासिनो फिन आरोबाव मोनसे स्पेशल टपिक लानानै फैदों। मानो होननानै बुङोब्ला दासान्दि बियो माने जोंहा ससियेल मिडियायाव पुरा भाइरेल, पुरा कन्ट्रोभार्सि, पुरा मोनसे स्पेशल कन्ट्रोभार्सियेल टपिकनि सायाव बाथ्रा सावरायगोन। मानो होननानै बुङोब्ला जाय खुगा मेथाइखौ लानानै दा ससियेल मिडियायाव कन्ट्रोभार्सि जागासिनो दङ, बे मेथाइनि जिथु लिरगिरि आरो बेखौ सोर गिबि रोजाबदोंमोन नङा होमबा, बेनि बिगुमाखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय। 2025 मायथाइ 20 मार्च आरो बै सानखालिनो जिथु आनेया ब्रह्म जाय देंखोगिरि, बे बिथाङा गावनि जिथु अफिसियेल इउटुब चेनेल नङा होमबा, बेवहाय दोंसे खुगा मेथाइ हगारदोंमोन। खिन्थु बै खुगा मेथाइखौ लानानै दासान्दि माने ससियेल मिडियायाव पुरा कन्ट्रोभार्सि जागासिनो दङ। जाहोन माने जाय मेथाइखौ जिथु आनेया ब्रह्मआ गावनि इउटुब चेनेलाव हगारनानै होदों, बे मेथाइखौ अलरेडि माने 2 बोसोर सिगाङावनो सासे इउजारा गावनि इउटुब चेनेलाव हगारना दोनखानाय दं। बाथ्राया जाहैबाय मा, बिथाङा रिक्रिएट खालामदों, रिमेक्स खालामदों आरो बिनि जाउनावनो बिथांखौ माने बोराबनाय खिन्थादों आरो जाय माने बिनि अरिजिनेल अनार। खिन्थु आनेया ब्रह्म बिथाङा क्लियारिफिकेसननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों नङा होमबा, ससियेल मिडियायाव नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन, इउटुब नङाबा फेसबुकफ्रावबो नुनो हागौ, नोंथांमोना बेखौ नायनानैबो लानो हागोन आरो बिथाङा मा बाथ्रा बुंदों। जिहेतु बिथांनि बुंनाय बादिब्ला जाय खुगा मेथाइखौ लानानै दा माने कन्ट्रोभार्सि सोलिगासिनो दङ नङा होमबा, थ' बेनि जिथु जथायगिरि नङा होमबा, बेखौ सोर लिरदोंमोन बेनि सायावबो बाथ्रा सावरायगोन। खिन्थु आरो बेवहाय जिथु बाहायनाय दामजु नङा होमबा, बेवहाय मा दामजुखौ बाहायदों नङा होमबा, ओरैबायदि माखासे इउजारफोरा गावनि फेसबुक पेजफोराव लिरनानै होदोंमोन जे बेहाय खुगा मेथाइ हिसाबै माने बर'नि दामग्रा दामजु मोनसेबो गैया। खिन्थु बिथाङा क्लियारिफाइ खालामदों, माने आनेया ब्रह्म बिथाङा क्लियारिफाइ खालामदों जे माने बेवहाय सिफुं आरो जिथु खामखौबो बाहायनाय जादों होननानै बिथाङा बुंदों आरो बेजों लोगोसे बिथाङा बेखौबो मिथिहोदों जे जाय मेथाइखौ 2 बोसोर सिगाङाव अलरेडि सासे इउजारा इउटुब चेनेलाव हगारनानै होदों नङा होमबा, बड' फक सं हिसाबै माने बड' खुगा मेथाइ हिसाबै जोंनि मेमरिनि थाखाय, जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय बै मेथाइखौ सोर रनसायदोंमोन एबा सोर लिरदोंमोन नङा होमबा, बेखौबो माने जोंनि बे आनेया ब्रह्म बिथांनि क्लियारिफिकेसन भिडिअ माने नोंथांमोना नुनो मोनगोन। खिन्थु मोनसे बहुत दुखुनांथाव रावा जाहैबाय मा, जोंहा जिथु धीरेश्वर बर' नार्जी बिथांनि फिसाज्ला जाय दिल्लीयाव थायो, बै बिथाङा माने आनेया ब्रह्म बिथांनि जिथु इउटुब चेनेल बेवहाय माने कपिराइट स्ट्राइक हरदों आरो दा कपिराइट स्ट्राइक हरनायनि जाहोनाव बिथाङा बहुत दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जुदि 3 टाइम जुदि नोंनि चेनेलाव स्ट्राइक हाबो, कपिराइट स्ट्राइक, अब्लाथाय नोंनि चेनेला माने उरायनायनि बहुत चान्स थायो। दा बेनि जाहोनाव माने बिथाङा बहुत दुखु फोरमायदों। 15 बोसोर जितु इउटुब जार्नि खालामनायनि उनाव दा बिथाङा माब्लाबा मास मोनब्रै मोनबाजों बिथाङा माने 10,000 12,000 थाखा मोनो जादों आरो खिन्थु रावा जाहैबाय बे फैसानि सायाव आं बुङाखै, फैसानि सायाव आं बाथ्राखौ होननानै बुङाखै। बाथ्राया जाहैबाय मा, जे जोंनि हारिमुनि सायाव बिथाङा बेसेबां कन्ट्रिबिउसन खालामो नङा होमबा, जोंनि हारिनि थाखाय नङा होमबा, थिग बेनि सायावसो ओंथिखौ बिथाङा बुंदों आरो 2 लाख रां नङा होमबा, 2 लाख रां जितु बिथाङा बे भिडिअखौ बानायनायाव खरसा खालामदों होननानै बुंदों। मुम्बाइनिफ्राय फैनानै जितु 2 लाख रां खरसा खालामदों आरो भिडिअखौ बानायदों। खिन्थु बै भिडिअखौ डिलिट खालाम होनना बुंनायाव 1 सेकेन्डबो नाङाखै होननानै बुंदों आरो थ' बेयाव राव एसे पइन्ट दं, एसे दुखुनि राव दं। बिथाङा सासे एजुकेटेड मानसि नङा होमबा, थ' बिथाङाबो माखासे बहुत मोनथिगौ नङा होमबा, माबादिखौ मोनो, माबादि मेथाइखौ राइट दं रोजाबफिननो। दा बिथांनि बुंनाय बादिब्लाथ' जितु खुगा मेथाइ नङा होमब्ला, जे जोंहा बेवहाय बयहाबो माने राइट दं रोजाबनो नङा होमबा, बिदि होननानै जे पुरा जानला मानला खालामगोन बयबो, बे नङा आरो नङा होमबा। जुदि नों पुरा इलेक्ट्रनिक इन्स्ट्रुमेन्टखौनो दामजोबनानै होयो नङा होमबा, जितु खुगा मेथाइ हिसाबै जितु जोंनि जितु बर'नि दामग्रा दामजुफोरखौ जुदि मोनसेबो बाहाया, अब्ला खुगा मेथाइनि जेबो ओंथिबो थानाय नङा। बेयाव आंनि पइन्ट अफ भिउनिफ्राय एसे माने रं दं आरो आंबो बेखौ सानो आरो। आनेया ब्रह्म बिथाङा बेखौबो बुंदों जे जायखिजाया खुगा मेथाइयाव माने रावहाबो पार्सनेल राइट गैया, जे बियो आंनि बा नोंनि बिदि बुंनो हानाय जेबो माने रावहाबो राइट गैया। मा होननानै बुङोब्ला खुगा मेथाइ माने खुगा सोलिबोनाय, बै समनिफ्रायनो माउथ टु माउथ स्प्रेड जाबोनाय, जाय मेथाइया खुगाजों खुगा सोलिबोदों बै समनिफ्रायनो नङा होमबा, थ' बेखौनो जों खुगा मेथाइ होननानै बुजियो बेनिखायनो माने
बेवहाय रावहाबो माने पार्सनेल राइट गैया नाथाय जितु दिननि रायलायनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा जे बे मेथाइखौ नङा होमबा गिबियाव सोर जथायग्रोदोंमोन आरो बेखौ सोर लिरदोंमोन नङा होमबा तो खुगा मेथाइ खुगा सोलिबोगासिनो दङमोन नङा होमबा खुगा सोलिबोनानै दासिमहालागै सफैदों नाथाय बेखौ मेमरिनि थाखाय दानि जेनेरेशननि थाखाय जाय बिथाङा बेखौ इउटिउब चेनेलाव हगारनानै होग्रोदों फार्स्ट 2 बोसोर सिगाङाव बे जाबाय मा धीरेश्वर बर' नार्जि बिथाङा दै बेखौ जों एसे बाख्नायनांगोन माने सन्मान होनांगोन जाय बिथाङा माने बेखौ जोंनि थाखाय नङा होमबा इयुन जेनेरेशननि थाखाय माने खुगा मेथाइखौ इउटिउब चेनेलाव हगारनानै दोनदों किन्तु दा आनाया ब्रह्म बिथाङा गावनि क्लेरिफिकेशन भिडिअ बुंनाय बादिब्ला जिहेतु दानि जेनेरेशनखौ लानानै बिथाङा माने एसे गोदान आदबजों दामग्रा देग्रा इलेक्ट्रनिक मिउजिकफोर इलेक्ट्रनिक इन्स्ट्रुमेन्ट बाहायनानै माने रिमिक्स खालामनानै दानि खुगा मेथाइखौ बाहायदोंमोन होननानै बुंदों आरो दै किन्तु रावा जाहैबाय मा जाय खुगा मेथाइखौ लानानै जे जों दा ससियेल मिडियायाव हांगामा जागासिनो दङ दा बेनि जितु गिबि जथायगिरि बिथाङाबो धीरेश्वर बर' नार्जि बिथाङा नङा जाहैबाय बिथाङा बबेनिफ्राय मोनदों खुगा मेथाइ हिसाबैथ' खुगा सोलिनानै बिथांनिसिमबो सहैबाय थिग दं किन्तु बेखौ लिरनाय होननानै बिथाङा बुंदोंमोन नङा होमबा किन्तु बे रावा दा नंखाय ओंखारबाय मानो होननानै बुङोब्ला जितु बिथांनि सासे एखे गामिनि सासे मानव गेदेरा बे मेथाइखौ लिरदोंमोन विथ प्रुफ नोंथाङा बेखौ आनिया ब्रह्मनि जितु क्लियारिफिकेशन भिडिअ बे बिथांखौ नुनो मोनगोन जाय खुगा मेथाइखौ लानानै जे ससियेल मिडियायाव माने कन्ट्रोभार्सि जागासिनो दङ नङा होमबा बै खुगा मेथाइखौ जोंहा लिरदोंमोन लकेश्वर दैमारि बिथाङा 1972 मायथाइयाव आरो बिथाङा बे मेथाइनि जितु कनसेप्ट नङा होमबा बे कनसेप्टखौ गावनि बिमानिफ्राय मोनदोंमोन होननानै बुंदों आरो बे मेथाइखौ गिबि खेबनि थाखाय रोजाबदों होननानै बुङोब्ला जोंहा हरेन्द्र बर' बिथाङासो रोजाबदों होननानै बुंदों आरो दै जितु आनिया ब्रह्म बिथांनि जितु क्लियारिफिकेशन होनाय मोनसे भिडिअ नङा होमबा बेवहाय बे रावखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो तो बिथाङा लाइमोन आफाद होननाय मोनसे दंमोन जाहैदों बै लाइमोन आफाद मोनसे प्रग्रामा गुवाहाटीयाव मा खुंजादोंमोन जाहैदोंमोन दै आं एसे बावबाय बे रावखौ बिदि बुंदों आरो मिथिबायना बिथाङा 1987 आरो 1990 मायथाइनि गेजेराव माने गिबि खेबनि थाखाय रोजाबदों होननानै बुङोबा हरेन्द्र बर' दा ओरैबायदि मोनसे खोथा नाय जिहेतु ससियेल मिडियायाव माने बेखौ सिखाव होननानै एकदम कन्ट्रोभार्सि जागासिनो दङ नङा होमबा अरलायगासिनो दङ दै दा बेवहाय माने सिखावा सोर दा बेखौथ' जों बुजिनानै हाथ'ला मानो होननानै बुङोब्ला बिथां धीरेश्वर बर' बिथाङाबो बुंदों जे बेखौ गाव लिरदोंमोन नङा होमबा बेखौ गाव जथायदोंमोन थिग दं माखासे बाहागो लिरनाय माखासे बाहागो जथायनाय नङा होमबा जिहेतु बिथाङा बुंदोंमोन जे खुगा मेथाइया माने गोदोनि गुसुंथारमोन आरो दै दा बेखौ दोंसे आबुं मेथाइ होनो थाखाय जोंहा 3 स्टेन्जा थानांगौ जायो नङा होमबा तो 3 स्टेन्जा गैयिनि जाउनाव बिथाङा माने बै मेथाइखौ माने जथायदोंमोन जितु मेथाइया इनकमप्लिट बा बिथाङा बेखौ माने कमप्लिट खालामदोंमोन आरो बेबायदियैनो बिथाङा इउटिउब चेनेलाव बेखौ इयुन जेनेरेशननि थाखाय खुगा मेथाइ हिसाबै बेखौ माने गावनि बिसि नङा होमबा बिमला बर' बिथांखौ माने रोजाबहोदोंमोन आरो दै तो बे मेथाइयाबो बहुत गोदै बे मेथाइयाबो बहुत मोजां नो डाउट गाज्रि होननानै बुङाखै तो जेखियानो जादोंला आनिया ब्रह्म बिथाङा जितु गावनि दुखु मोननायखौ गावनि क्लेरिफिकेशननि भिडिअ माने फोरमायथिदों आरो बहुत दुखु मोनदों जाहोन बिथांखौ माने बहुत पाब्लिकआनो ट्रल खालामदों बहुत मानसिफोरानो बेखौ माने गाज्रि कमेन्ट खालामदों जायनि जाहोनाव बिथाङा माने बिराद दुखु मोनदों जाहैदों आरो मेन्टेलि टर्चार खालामदों बेफोर गाज्रिखौ बिथाङा माने पजिटिभलि सानदों होननानै बुंदों बिथाङा बेनिफ्राय मोनसे खोथा जे बिथांनि जितु ड्रिम नङा होमबा तो बिथाङा जेब्लाबो ओरैबायदि मोनसे खोथा होननानै बुंदों आरो जे बिथाङा जितु जोंनि हारिमु नङा होमबा बेखौ नेसनेल लेभेलसिमहालागै बिथाङा लांनायनि मोनसे सिमां सुदुं जाहैदों आरो दै तो बेबो मोनसे मोजांनि बाथ्रा जों बेनिखायनो रावखौबो माने गाज्रि होननानै थाबैनो बुंनो हाया बा सोरखौबा जों थाबैनो मोजां होननानैबो बुंनो हाया नङा होमबा गासैखौबो माने समजों लोगोसे मिथिनो हायो आरो दै तो ओरैबायदि मोनसे खोथा नङा होमबा जायखिजाया बिजाबखौनो जों माने कभाराव नायनानै बुजिनो हाया होननानै बुंदों मिथिबाना कभारखौ नायनानै जे नोङो बिजाबा गाज्रि बा मोजां जों बे बाथ्राखौ बुंनो हाया जाज खालामनो हाया आरो दै दा जोबथायाव नोंथांमोनखौ बेखौनो सोंगोन आंनि भिडिअनि गेजेरजों जे नोंथांमोना आनिया ब्रह्म बिथांनि रोजाबनायखौ बांसिन मोजां मोनदो ना जोंहा बिमला बर' बिथांनि रोजाबनायखौ बांसिन मोजां मोनो नोंथांमोना गावनि जितु अपिनियन बेखौ आंनि कमेन्ट सेक्सनाव होनानै एसे फोरमायदो प्लिज तो जेखियानो जादों लोगोफोर आंनि फारसेनिफ्राय जेसेबां हायो बेसेबां नोंथांमोननिसिम आं मिथिनो नाजाबाय बे कन्ट्रोभार्सियेल टपिकनि सायाव बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।